दिनै थांनाय हर जाथायखौ जों मिथिया बयबो उन्दुनाय सम दिनै फिसाफ्रा गावसोरनो गावसोर खुसिजों उन्दुबाय जोंबो नुनो मोनाखिसै बेराफारसे जोंहा हनै बिफाया बिहावा जोंहा लोमजानाय थैहां थैहां जिउ जोबहां जोबहां बेखौ नायनो ना ओरै जानानै जोङो बोराय बुरैजों दसे उन्दुलांबायमोन बे दसे उन्दुनाय टाइमावनो दिनै जाथाया जाना होबाय जों मा खालामबावनो दिनै फिसाफ्रा खुनुरुखुम बारग'नो हानायखौसो हायामोनब्ला जों फिसाफोरखौ मोननाय नङामोन दा दिनै फरायसालि लेखाफोराबो गैला गाननाय जोमनायबो गैला जोंहा अनाबा रायजो राजाफोर एसे अननानै हरदो जोंनो जों बेसेबां दुखुथिया जाखो आरो बेनि हरनि 4टा समाव जोंनि बिहावाबो जोबनानै थांबाय बेनोसै जोंनि खुलुमनाय अननानै हरदो रायजोफोर। आं जियागुरि गामिनि नामा जाहैबाय खुसेर बसुमतारी मानोना आंहा मैया जानानै दिनै थांनाय मोनानि बिमा कालि फुजायावहाय आंनि फिसा सानैया आलारि बाथि सावनानै रंजानानै दानिया उन्दुनाय समावहाय बिसोरो गावसिनि टेबोल सायावहाय ममबाथिखौ सावनानै लायालाय बे ममबाथि सावनानै लानायावहाय टेबोलाबो जाहैदोंमोन लबारनि बे लबारनि टेबोल सायाव ममबाथिखौ दोननानै बिसोरो उन्दुलाङो बे समावहाय ममबाथिया खामै खामलांजोबनानै टेबोलाबो लबारनि जानायखाय टेबोलाबो खामलांजोबदों आरो बेनिफ्राय बिसिनि फरायनाय लेखा बायदिसिनाबो गासिबो खामलांजोबदों गांसेबो लेखाफोरखौ मोनफिनाखै सासेया जाहैबाय फाइनाल होनोसैमोन बिनि लेखायाबो गैला दा 10आवहाय टेक्स्ट फरिखा होनानै बिनि फरिखाया जोबनानै थांदों गाननाय जोमनायबो गैला गावसोर जानाखि गानदों बे गस्ला जोमखौल' गाननानै बारहोनो हादों दा आङो मा बुंबावनो आंनि न'आ गासिबो खामलांजोबबाय बिसि फिसा गासिबो गाननाय जोमनाय थांजोबबाय दा आङो बेखौनो रायजो राजाफोरनिसिम बुंथिहरनाय जायो मानोना आंहा जेबोआनो गैखाया सिलिंखार न'खरखामोन आरो बेनि सायावहाय थाङै सोरांहां जाहैनाय हरनि 3टा 20 मिनिटावहाय आंनि आरो आफायाबो थैनानै थांबावो आंहा मोनसेनि सायाव मोनसे दुखुबाव मा खालामनो रायजोफोर आं बेखौनो सानोदि आंखौ सोरबाफोर आइ आफाफ्रा अननानै सरखारफ्रा आंनो थाइसे थाइनै दान फैसाफोर हरोब्ला हामगौ बेल'नो आंखौ जायनाखि अनसुलाफोर दं बिसोर अननानै आंनो बिसि फिसानि गाननाय जोमनायनि थाखाय न' गंसे सोरजिनानै लाफिननो हानायनि थाखाय अनहरोब्ला हामगौ होननानै आं मिजिंथि हरनाय जायो। बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजो राजा।